माने बादल'बाय आरो फाइनाल नै आंनि बोरमा बेदर संनायनि स्टाइला बेबायदि आरो ना सोर माबायदि सङो आं मिथिया खिन्थु आंनिया बेबायदि आरो स्टाइला नैबे आरो ना आंना स्टाइला नै जाबायानोसै आरो माने एसे ओंखामजों लगायना जानो थाखाय माने एसे बिदै दोनबाय ओंखामबो लगायनांगोन नालाय गोरान बेदरखौ होसननानै लाथ'बाय बेदरखौ होनानै दा मथा मथि दसे खोबना दोनथ'नोसै आरो ना दसे खोबना दोननोसै दसे खोबनानै फाइनाल लुकखौ दाहाय देखायगोन दै हेल' गाइस गुड मर्निं नै दिनै आं बोरमा बेदर संनो नागिरदों आरो ना नै बोरमा बेदर संगोन आरो ना लोगोफोर नै बोरमा बेदर लाबोदों नै हेल' गाइस गुड मर्निं नै दिनै आं बोरमा बेदर संनो नागिरदों आरो ना नै बोरमा बेदर संगोन आरो ना लोगोफोर नै बोरमा बेदर लाबोदों नै नै बोरमा बेदर संगोन आरो ना आं माबायदि बोरमा बेदर सङो नोंथांमोननो देखायगोन आरो ना दिनै आंनि बोरमा बेदर संनाय स्टाइलखौ देखायगोन आरो ना नोंथांमोननो भिडिअ बानायनो नंबाबो बानायनो सानदों माने टाइमखौनो मिलाया मोनो आरो ना माने मेंनायजों मानायजों बालायलाङो सानफा थेला खामानि मावबाय थानाय जायोना फुंनि 4टा 3टानिफ्राय सिखारना खामानि मावो दा नैथिंजाय नै ओंखामखौ जानना दोनगासिनो आरो ना जाबायनोसै हमना ला बास ओंखामाबो जाबायनोसै नै दा बिथिंजाय आं नैबेयाव आलु हाना लादों नैबे आलु दा नैबे आलु हाना लादों आं नै आलुखौ हाना लाग्रोनोसै हानानै आं माबायदि बोरमा बेदर सङो आरो ना नोंथांमोननो देखायगासिनो नोंथांमोना आंजों लोगोसे नायलांबाय थाथ' होमबा ना जास्ट होमबा आं नैबे आलु आरो पियासखौ हाना लाग्रोनो दै लोगोफोर दे दा नोंसोरनो देखायगासिनो आं सारायखौ जाननि ना लोगोफोर नै गेस लगायबाय सारायखौ जानबाय नोंथांमोना मारै सङो आं मिथिया आरो दै खिन्थु आंनि संनाय स्टाइला आलादा माने आंना नै एबाराव सोरबा एकदमबारे मोननोसै खाथिबासो हालदै माबा माबिफोरखौ होयो आंना खनसेनो ज' थावजों लोगोसे आरो ना थाव आरो सामब्राम नैफोरजों माने खनसेनो लोगोसे आं होखायो आरो ना आंना बानलु सानलु खनसेनो होखागोन आं ओमफ्राय नैबे माने जोंना दहाय बिरियानि एवदोंमोन नै सारायखौ सुबाय थाला आं माने बेनो जाबाय आंना ओमफ्राय थावाबो नै जोंना बेसरनि थाव जायो आरोना जों बिदि माबाफोरखौ जाया आरोना जोंना बेसरनि थाव नै सारायाव दुंबाय थाव होनोसै होमबा ना थाव होबाय आं नै बोरमा बेदर एवनाय खोथा दङ थावखौ एसे होनांगोन एसे होबाय थावखौ नै मालायफोरा बेखौ नायखोमाबो बोथिथामसो जागौमोन नामा बे थावा जोंनाव आरो बोथिसेयाव साफा होखाग्रासो सभाबा ओरैहाय दं नै माने 600 थाखानि बोरमा बेदरा नै मा बेसेन बुरजा नायलाय गैथ्रा मेगनाव नाङा 900 थाखा केजि 600नि बेसे मोनबोदों आरो बे आलुखौ बिदि हाना लाबाय बिथिं दा ओंखामा फाइनाल लुगा जाहांबायसै नै माने बेलासिनि संखाबा फादों आरो लोगोसे मालाबा जानाय जायो मालाबा जानाय जाया खनसे जाना मालाबा बिदिनो ज्राव थांबाय होननायसो जायो जोंना नै एकदमबारे माने सप्ता मोनफैलायबाय नालाय जेबो गैला स्रिं स्र' खालिखासै बैयाव दा बानलु देना लाबाय आं नैबे बानलु देना लाबाय बानलु सानलु खनसेनो ज' आरो आंना दा इथिं हनै आलुखौ बेयाव दोन्दोंमोन मोस्रोमा माबायदि अफ्लङो नायलाय जोंना नै सेस जि गिदिर अफ्लंजोबबाय नायलाय मोस्रोमा सेस जाजोब्बाय नै अबस्थायानो गैला नै बेफोरबायदि लस खालामजायो नै मोस्रोमजों नायलाय ओरै बोखांना नायबानो मोस्रोमनि गुदुंल'सै नै बेयाव मानै दंमोन फानथावा बाथोन जानो होननानै बानलुबो गैला जेबो गैला नै सेस खालि दा थांलायनांसिगोन थावा दुंथ'वाखै दुंहांहां जाना दं थावा हमग्रा जिया अबाव थाखोब्रा जोंनालाय साखुना दं माथो एसे खेंख्रा जादों ओरैहाय थिखोना होनो दुंबायना दांनो हाला सारायखौ होमबा दा पियास थांजेननोसै पियासा थांजेनबाय पियास होजेनबाय नै एसे एरना होनो ओरै थाव नांथोंसै पियास थांजेनबाय पियास होजेनबाय आं दा इयाव
पियास होजेनबाय भिडिअफोरखौ बानायनो नंबाबो जाया माने एकदमबारे मेंनायजों बालायनाय मोनो मैयानि नै दालि आलु थास' दरब्रै जा मानो दै लोंबाथाय मथा मथि ओंखामखौ जानो हाया होननायसो दा हालदै होनोसै नै आंना खनसेनो जखासो नै हालदै होबाय आंना माने बेदर एवनायाव होग्रा सभाब गैया आंना खनसेनो ज' आंना संख्रिबो होखागोन खनसेनो संख्रिबो होखाबाय संख्रिबो होखागोन हालदैबो होखागोन खनसेनो बानलुखौबो खनसेनो ज' नै आंना माने मडेलानो बेलेगखाथार खनसेनो ज' आंना माने बानलु संख्रि हालदै पियास सेस ज' खनसेनो ज' आरो आंना नै नोंथांमोना मारै सङो कमेन्टआव खोन्थादो खिन्थु आंना नै बेबायदि आरोना बेफोरबायदि संनाया गोथाव जायोना जाया नोंथांमोना कमेन्टआव एसे खोन्था आरोना दायो जाबायानोसै नै आंनिया दायो बेदरखौ होबा होजाबायानोसै आं बारा एसां एरलुबाय थाया दा बेदरखौ होनोसै नै जब्ब' नै होबाय बेदरखौ होबाय बेदर होबाय दा बेयाव बेदरखौ होसनबाय बेदरखौ होसननानै लाथ'बाय बेदरखौ होनानै दा मथा मथि दसे खोबना दोनथ'नोसै आरोना दसे खोबना दोननोसै दसे खोबनानै फाइनाल लुकखौ दाहाय देखायगोन दै लोगोफोर फाइनाल लुकखौ देखाय आं एसे ना दहायनिफ्राय बानाय दा जेनेबा नै दै होबाय नैलाय दायो गोदौगासिनोसै आरोना माने बादल'बाय आरो फाइनाल लोंनाय आंनि बोरमा बेदर संनायनि स्टाइला बेबायदि आरोना सोर माबायदि सङो आं मिथिया खिन्थु आंनिया बेबायदि आरो स्टाइला नैबे आरोना आंना स्टाइला नै जाबायानोसै आरो माने एसे ओंखामजों लगायना जानो थाखाय माने एसे बिदै दोनबाय ओंखामबो लगायनांगोन नालाय गोरानसो बोरैथो जानो ओंखायनो दा नै आलुखौ एसे थुग्लिना होनोसै गासिबो अलरेडि दुन्दियाथ' गैखाया माने मस्ला मस्लि एसे एनै दंमोनदां बेफोरखौ देना होबाय गरमरिस बिसिना माबा दंमोन बेफोरखौ देना होबाय आं फाइनाल लुक जाबायानोसै आरोना फाइनाल लुकआनो आंना बेनोसै बे फाइनाल लुक आरोना बोरमा बेदर जानायफ्रा बोरमा बेदरबानो जाखागोन बिराद गोथाव मोनखानायद्रा आङो बेदरखौ बोरमा बेदर जायोद्रा जोङो सप्तायाव बोरमा बेदर सोर जायो बोरमा बेदरखौ खोन्थानायसाय बोरमा बेदर जागोन जों नै जाबाय आंनिया फाइनाल लुक बोरमा बेदर होमबा दिनैनि ब्लग भिडिअआ इसेखिनियावनो दोनथ'लायनोसै नङा होमबा आंनिया सप्तायावसो खनसे भिडिअ हगारजानाय बायदि जायो आरोना आं माने खामानि मावनायजों मेंनायजों भिडिअ बानायनो बिराद बानाय मोनो होमबा बाय बाय दोनथ'लायनोसै नैबे बेदर एवनायनि बोखांनायनि समावनो दोनथ'बाय होमबा